खुलुमबाय, बियो नायलाय चेनेलनिफ्राय फानि निउजखौ आं दिन्थिस्रां बर'आ फरायनानै होनो आखायाव लाबाय। दिनैनि गाहाय मेन निउजफोरानो जाहैबाय सेंग्रा सिख्ला जरा नुब्ला बोखाग्रा ग्रुपनि सानै सोद्रोमा हमजादों। फैदो बिदिब्ला गुबै रादाबखौ फरायनायनि सिगां मिथिहोग्रोनाय जायोदि बे रादाबखौ मोखां बिजाब एबा फेसबुकनिफ्राय दैखांनाय जादों। बे भिडिअ'आ खालि मिनिनायनि थाखायल', अनलि एन्टारटेनमेन्टनि थाखायल' खालामनाय जादों। निउजखौ फरायनाय जाबाय। दिनै बेलासिनि 4:30 रिंगायाव बरमानिफ्राय मुसलपुर थांग्रा लामायाव सेंग्रा सिख्ला जरा नुब्ला बोखाग्रा मुंनि सानै सोद्रोमाया बाक्सा पुलिसजों हमजादों। ओरैहाय पिटिआइनि सुलुंजों मिथिनाय बादिब्ला दा बिसोरखौ मुसलपुर थानायाव दोनहैनाय जाबाय। बबेखानि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बिथांमोना दुर्गा फुजायाव जरा गिदिंनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बोखानो होनना बरबरि फुजायाव थांनायनि प्लानिं खालामदोंमोन। दुखुनांथाव बाथ्रादि बिथांमोना खारुवानि इन्टिग्रेटेड टेक्सटाइल पार्क खाथियाव हासुबाय थानाय समावनो पुलिसजों हमजायो। मख'नो गोनांदि बिथांमोननि आखायाव पुलिसआ मोननो हादोंदि थरथाम ग्रेनेड, गंसे एन्ड्रइड मबाइल, शटगान गंसे, माउजार गंसे आरो गोबांथार गोथां गुलिफोर। बे जाथायनि सोमोन्दै गुवारथारै फोरमायनानै होदोंदि बिथां एसपि अमा राजा खेरखातारिया। गासै दुर्गा फुजा नायगिरि बिथांमोनखौ एसपि बिथाङा खावलायदों एसे सांग्रांथियै थानो आरो न'फोराव थाब फैनो। बिथां एसपि सारआ बयखौबो खावलायदोंदि बे चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय। गोजोन्थों। रादाबा एसेनोसै।